malam bang lại lên đạp xin khởi khát đi sát bang ơi hinjau masuk play ayo hinjau masuk play ayo hinjau masuk play ayo Oh, halo logoफोर फैलायबाय मोनसे भिडिअ लाना नोंथांमोननि गेजेराव जों नुगासिनो दं माखासे जोंनि गेजेराव गिदिर सेलिब्रिटिफोर दं दै सानै साथामसो बिसि फिसाय आरो माखासे बिदिनो आरोना दिनै ससियेल मिडियायाव बाथ्रा दामगासिनो दङ गोबां आरो बुलायलायदों बोथोर जालायदों केस होलायनाय जादों दा बेयाव सोरनि मा लस जादों सोरहा खहा जादों साननो थाङोब्ला ना बुजाग्रायाबो गावनि मान सन्माननि खहा जाबाय दिनै आरो जायफ्रा बुग्रा बिसोरा दिनै बिसोरनि सायाव केस होबायब्लाथ' दिनै बिसोरा माबायदि खहा जागोन गावसोरानो दिनै गावसोरनि मावनायनि फिथाइखौ मोननो थांगासिनो आरोना दिनै आरो मोनगासिनो अब्लाबो बिसोरनि गोसोआ एसेबो मोजाङाव फैनो रोङा बेबादि जानानै दङ बिसोरो दिनै रायजो राजाखौ बा जायफ्रा ससियेल मिडियाखौ बाहायदों बिथांमोननि सायाव बिथांमोना ओरैबाबो जेरैबो गाज्रि गोहोमखौल' दिन्थिदों गाज्रि आखुफोरखौल' गाज्रि गोहोमखौल' खोख्लैगासिनो दं आरोना बे समावहाय स' रायजो राजा नोंथांमोना दिनै बिथांमोनखौ मा बुंनो सानो ना जोंनि नुनायावथ' एकदम नेहाथ आरो गाज्रि आरो गोलैसोनाय खामानि आरोना बिसोरनि बे मावनाया दिनै मा मोनसे गावनि खुगाफोरखौ हमथानो हायैनि थाखायनो ना गावनि गोसोफोरखौ मोजाङाव खुगाफोर बाथ्राफोरखौ मोजाङाव बाहायनो रोङिनि थाखायनो बिसोर दिनै गावनो गाव खैफोदाव गोलैनांगोन आरो बिसोर भुगिनोबो नांगोन बिथांमोना माबादि दिनै नोंथांमोना दिनै भिडिअखौ आं दिन्थिनानै होनो बिनि ससे दे नोंथांमोना नायलांदो जाजेननायनिफ्रायनो आरोना बिनि उनाव जाजेननायनिफ्राय लानानै केस होनायालागै आरोना मा बाथ्रा जाथाय जालांदों बिथांमोना नायलांदो नोंथांमोना बे समाव नों आंखौ फट' खेबनानै लाब गैया मिथिबाय आं नोंनि रुमाव थाङाखै दे नों आंखौ मानसि लानानै हाजारबो मिथिबाय आइना आंखौ बिदि होनना मिथिबाय मायेन मानो दाख्लिनिफ्राय पुलिस केस होनो ना मानो होआखै नों आं दहायबो थांदों मानो होआखै ओमफ्राय केसा दाबो जायाखै ए केसा लोगो जायो ना मा जाबाय ओइ हिनजाव फैलाय हिनजावफ्रा हायो आं केस जागोन जाम्बि फै नोंनि रुमन खोथा गैया आं थैनायाव गिया मिथिबाय मोजाङै मोनथिबाय माहाय सोरनि सेनेल फाना नों फैसा जाया सोरनि केमेरा फाना मानसिफ्रासो फनाव होनहरदों सोरनि केमेरा फाना सोर बिलाय बुंग्रा बुलाय सोरनि केमेरा खावालाय आंखौ बिदि खालामनो बुथारनायनि खोथा नङा मोनथिबाय बुथारनो नंगौलाय जोङो बुजायनोसो रायलायनो फैदों जेनेबा आंखौ मानो फैदों नों मानो बिदि खालामनांगौ ओमफ्राय नों आंखौ बिदा माखौ नङा रायलायनो फैनाया आंखौ मानो सोरनिबा न'आव थांनानै जायो एबार बेबायदि खालामबावगोन नामा देलाय मालायनि खालामबावगोन नामा खालामबावगोन दे बुंलाय खालामबावगोन मा खालामबावगोन होनलाय दे हायाखै दा मानो जेबो बुंनो हायाखै नोङो निजिरा दे आं खोनासं आं हारसिं मानसि लाना फैनानै आङो माने आङो माबानानै जानला मोनला बिदि होलाबायना मिथिबाय थाबिसा मानो खोथायालाय थाबिसाब्रो फैयाखैमोन नों आंनि फिसायखौ इसिबां गाज्रि होनानै फेसबुकआव होबाय आंनि फिसाया नोंखौहाय रेप खालामो होननानै बे थाबिसा गेंनानै थादों आंनि फिसायनि थाबिसा दस्रा सोरखौ रेप बानायना लोगोआब्रो लोगोआ बे दा मानो होनाखै दा नोंजों मानो लोगो जायाखै मानो लोगो जायाखै दा बेखौ आं रेप बानायना होनलाय उननि खोथा नङा दानो होन मानो बुंनो हाया निजिरा आं दा नोंसोर जालायलायदोंमोन बिसोरखौ मानो लाफानांगौ आं बे दंफायो बेखौ माला रेप खालामना रांलाय लोगो मोननानै जोङो भिडिअ बानायदों बेयावथ' जोंनि गेजेराव हाबनो ओइ बे गिया मिथिबाय आंखौ बिदि बुनो फैदों आरोना बुनायनि खोथा नङा नोंखौ बुनायनि केसआ मा केस अन्था नोंखौ बुनायनि केसआ मा केस जागोन आंजों रावबो लोगो गैया नालाय दा हारे नोंसोर गहालानो गाज्रिबा सालि रोन्दि नों फानाबा बे रुमाव बोरै थादों 5,000 गाहाम नुदोंबा मानसिखौ लाबो मानगौहाय नों फानना जाया बायग्राखौ नांगौ बायग्राखौ नांगौ सयथिबो लाबोब्रा ओमफ्राय नोंखौबो दान माबागोन आं लाबोदो अन्था बेनि गासिबो दंजोबो मिथिबाय आंनि भिडिअखौ दं होनदों नोंखौ आं लाइभआवखासो जेबो होनला आं मिथिबाय आंनि सिगाङाव मा खालामनानै आंनि सिगाङाव मा बुंबाय दा नोङो मोजाङै रायलायनो फैदों मोजाङै खोन्था नोंनि रुम नोंनि नोंफानि जायगा नङा बियो मिथिबाय
दैदेननि बागै भिडिअ लाबोफ्रांबाय नोंथांमोना गासिबो निमाहा होलायदो माने दैदेनाबो आंखौ गाज्रि लाइफ होफ्रांबाय आंबो बिनि बागै भिडिअ लाबोफ्रांबाय रागा जोंलायनानै दा नोंथांमोना गासिबो निमाहा होलायदो जाहाथे बिबो आंनि बागै भिडिअ दा लाबोदोंसै आंबो लाबोला रायजोफोर नोंथांमोना आंखौ बिनि भिडिअ लाबोयोबा माबा मोनसे आंखौ एक्सन लानो हागोन आरोना आं बेखिनियाव बुंनानै दोनदों खुलुमबाय लोगोफोर माने आङो निजिराखौ दहाय लाइभआव एसे गाज्रि बुंनाय जादों ओमफ्राय एबार बेबायदि भिडिअ माने निजिरानि बारै भिडिअ माबा मोनसे हगारबावोबा आंखौ रायजोफ्रा साजा होनो हागोन आरोना बेखौ बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय रायजोफोर खुलुमबाय लोगोफोर दानि निजिराया ससियेल मिडियायावहाय आंनि फिसायखौहाय फानगासिनो ना ओरैबायदि नङैखौनो होननानै फोसावदों ओमफ्राय जोङो दा निजिराजोंहाय सावरायनो होननानैहाय फैदों आरोना निजिरानि रुमावहाय ओमफ्राय दा मानो बेफोरबायदि नङैखौहाय मानो बिदि ससियेल मिडियायाव हगारनांगौ ओंखायनो दा निजिराया आंनाव निमाहा बिबाय आंबो निजिरानावहाय निमाहा बिबाय आरोना खुलुमबाय हेलौ लोगोफोर दायो केसखौथ' आं होबाय आरोना दैदेन बिजियाबो खारग'ला दैदेनाबो खारग'ला आंखौ सासे मानसि आंबो हिनजाव सासे मानसिसो आरोना आंखौहाय मैलो गैयै बियो गुन्दाफोर लाबोनानै आंखौ रुमाव ओरैबायदि बुनाया एबार आयेना बिजिरसिगोन दैदेन बिजि बैथालि नोङो अबाव खारग'नांगौ नोङो साला मान्दावलि साला रेन्दि नों एसां गिदिर भाइराल जानानै नों आंखौ बुनो थांदोंमोन फिसायनि नों गुन्दा आखुथायखौ मोनथिनानै मिन्थियै बायदि नों आंखौ बुनो थांदोंमोन बैथालि नों खारबाबो गला नों सोर सानैबो लखबाव मोनथिबाय नों सोर आंखौ सिनायाखैमोन दा आंखौ इसां ससियेल मिडियायाव बुनानै नोंसोर लाइभ हगारदों आरो नोंसोरजों थांफाग्राफ्राबो हगारा होननानै निमाहा आंखौ सिगिनानै गन लानानै आंखौ निमाहा बिहोदों बेसोरबो फैजोबनांगोन गासैबो आंखौ माबायदि बुहैदों मानसि मोजां सामलायग्रा नोंसोर मानसिखौ बेफोरबायदि बुयोमोन ससियेल मिडियायाव आंखौ लासिं सिं खालामदों नोंसोरो आंनि जाथिफोरनो आंखौ बयबो आंखौ मिनिहोनाय आंखौ नुहोजोबदों नोंसोरो बैथालि साला रेन्दि दैदेन बिजि साला नों फिसाय गुन्दाखौ नुनानै नों फिसायजों लोगो जादों लोगोफोर नोंथांमोना बयबो नुबाय जानांगौ भिडिअखौ बोरैहाय जादों जाथायफ्रा दिनै बे हिन्जावा गावनि खुगानि रावा गाज्रि बाहायनायनि फिथाइखौ दिनै मोनबाय बुजाबाय आरो दैदेनमोन बादियाबो दिनै गावसोरनि बेबायदि गाज्रि आखल आखु मानसि बुनायनि थाखाय दिनै गावनि साजाखौ मोननांगोन दिनै बिनि सायाव केस होनाय जाबाय आरो बिसोरबो मोनसिगोन अब्ला बिसोर गावनि खुगा गावनि मावनायजों दिनै मोजां फिथाइखौ मोनजादों ना गाज्रि फिथाइ मोनजादों बिसोर साननो रोङाखै बिसोर ना बिसोरनि गोसोआव दिनै साननो हनो हानाय गोहोआ फैदोंना फैयाखै जे गावसोरा मोजां फिथाइ मोनजाबाय थादों ना गाज्रि फिथाइ मोनजादों दिनै दैदेननि वारिनि हिन्जाव बे हिन्जावखौ बुनायनि सिगां माबादि गाज्रि राव बाहायदोंमोन आरो दिनै बेबो आइजोआ केस होखांनायनि उनावबो गावनि खुगानि रावा बेसेबां मोजां ओंखारदों गाज्रि ओंखारदों दिनैसिम साननो रोंबावाखै नामा आरो मोनबावगोन नोंसोरो नायबाय था बुजाबावगोन दायो नोंसोर गावजों गाव बुलायदोंना जेब्ला रायजो राजानि आखायाव सोरबा आफादनि आखायाव नोंसोर गोलैगोन ना दामजागोन नोंसोरनि बिगुरा जिगोन नायबाय था हस्पिटालाव गारना दोनहैजागोन नोंसोरनि अबस्था बिदि जागोन नोंसोर दायो गावसोरखौनो एसेबां दुगा दुगि दिन्थिगासिनो दंना जेब्ला नोंसोर मोनबावगोन ना अब्ला गम मोनबावगोन दिनै नोंसोरनि खुगानि राव नोंसोरनि भिडिअ गाज्रि दिन्थिनायफोरा दैदेनाथ' सिगाङावबो आं भिडिअ होखांबाय मोनसे कनसिदार फिसाय होनदोंमोनदां मा नाममोन आबुलसो नामा मा बुङामोन दैदेना बे समाव आं खननै ना खनथाम मोनबाय बेबायदि गाज्रि रावफोरखौ बाहायदोंमोन बे अब्ला बेफोरबादि मानसिया जोंनि समाजाव मोजां खामानि मावदोंना मोजां भिडिअफोर लाबोना होबाय थादोंना बिगुर जिहोजोबनांगौ बिसोरखौ हमनानै साला लोगो मोनब्ला बेबायदि गाज्रि खामानि मावनायावबो मोनफ्लांनांगौबा सालाफोरखौ बे दिना बुलायनायावबो माखासे मानसिफोरा रोंनायबा बिसोरखौ हमनानै ओरैबायदि दोखो होनो हागौमोन ना दैदेनमोनखौबो आरो बे हिन्जावखौबो मानसिफ्रानो मोजां नंखाया बिसोरो नुनायावनो मिथिखादों बिसोरनि खुगा राव बाहायनायावनो लोगोफोर थ' भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर गोलाव खालामबाय थाला मोजां मोनब्ला लाइक कमेन्ट खालामगोन लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंबा साबसक्राइब खालामनो हागोन आरो ना थ' बाय